Hi. Bobeti lana. Komplainan jebane madam na जोंना पियास नांगौ बानलु नांगौ रागा जोंसोबाय जोंना I love cold coffee my favorite guys photo लागासिनो sir लागासिनो fwibai Krisha. Hi guys, welcome back to my channel and happy Independence Day to all of you. So लोगोफोर नोंथांमोनखौ उदांस्रि साननि गासैखौबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय. So जोङो दिनै लोगोफोर Independence Day नि बेरायनो थांनो ओंखारदों आरो अबाव थांनाय जायो मिथिला. जोङो जोहोलावफुरियावबो थांनो ओंखारदों आरो लोगोसे आइलेण्डआवबो थांनो सानदों आरो न' लोगोफोर. स' अबाव थांनाय जायो मिथिला. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय. नोंथांमोना गासैखौबो शेयार खालामगोन लोगोफोर. स' टुटु बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. लेट्स गो. हाय लोगोफोर खुलुमबाय. नैया जोंहा इन्डिपेन्डेन्स डेनि बेरायनो थांगासिनो आरो न' थांनो ओंखारदों. जोहोलावफुरि पार्कआव थांनि लोगोफोर. दाब्ले दङ बैथिं मोसागोन लोगो मोन्दोंमोन खोन्थाहर दे कमेन्टआव. बैथिं दं मनिका बैथिं दं नै सासेबाव आरो फैदो. बेला जाबाय 12था जाबाय लोगोफोर बेरायनो थांनायानो माने अखा हादोंमोन नालाय. आखाइखौनो थिजोब्बाय आं नुवाखै ओंखायनोथ'. फैदो बाय बाय लोगोफोर थांसै नामा? जोमैखौ जा समायना नुदों. टाटा लोगोफोर थांसै. जोंहा नै बेलायानो जाबाय 12थायानो जाहांबाय. 1थायानो जानोसै. लोगोफोर जोंहा नैया फैयै आइलेण्ड मोनफैबाय आरो आइलेण्डआवसो फैबाय जोङो दा. आइलेण्डनिफ्राय थांनानैसो जोङो नावखाथियाव हाबहैनोसै पार्कआव. अखाबो हायां लोगोफोर. नायदो भिउखौ जा समायना लोगोफोर. बिउटिफुल भिउ. बै नेसानिया मोसाखावरिफोरा मा मोसागोनथाय मिथिला आरो बे अखायाव. थुदो ओरै मानो नामालै हो माबा हो नङा मायबा बुस्थु मानो नाखोमोन. लोगोफोर नायदो जायगाखौ भिउखौ जा समायना नुदों. लोगोफोर जों आइसक्रिम जानोसै. एकदम गरमथार ओरैबायदि गरम. हाला सान्दुंजों गिनाय आरो दा नाय फुलटुवे मोननैला होमबा 10 टाका नयतु दुतारि मोननै जानांगोन दा बे बेलेगसो दां खोनाला दैखौ बेदर आखौ एकल' मोननै लानांगौ होबाय जमा होबाय आं. लोगोफोर ओरैबायदि सान्दुं जाबायना माने अबाव थागोन जाबाय. दंफांथ' गैखायानो नैयाव. ओरैबायदि गरम लोगोफोर. माने बेलासि मोजां आरो न' बेयाव फैबा बेलासि मोजां खिन्थु दा बायदियाव एकदम गरमथार. दा जोंहा थान्दा माने गरमनि आइसक्रिम जानोसै. लोगोफोर जोंहा नैया आइलेण्डनिफ्राय थांलायनोसै दाबसे जायगायाव आरो न' गुबुन जायगायाव. बेयाव थाथ'ला आरो बे गरमथार लोगोफोर. बार फैदो फैनायालाय थेवबो थांसै आरो चेन्ज खालामलायनोसै लकेसनखौ. एबार साहापात बागानाव थांलायनोसै. जोंहा खाथि जाखायो नालाय. लोगोफोरनिया जोंहा एसे रेस्ट लादों आरो सिरियास लादों. जा गरम ना. मा खालामदों नों बेखौ खानायखौ? एसे मोजां नायलाय एसे गिदिर रग साइजनिथार. मा दङ नामा नायदों आरो ना. खानाय गोलाव बेना बिराद मोजां स्र' स्र'. बेनोथ' जोंना बाबुना खानाया मोजांथार. मेला डेन्जारस खालाय. गोजानाव थांबाय दे जाबाय दे. fwibai Krisha. So I love you. लोगोफोर दसे थानानै थांसै जोङो. एबार थांगोन जोंहा जोहोलावफुरि पार्कआव थांगोन.
बेयाव दसे थाहैगोन बेनि उनाव न'आव थांखानोसै लोगोफोर लकेशना बेनो लोगोफोर मा होनो दायो बेखौ आइलेन्ड खाथियाव आरो न' हा अमर सक न लोगोफोर अमर सक नायदों दे दाब्लि I love cold coffee. My favorite guys. लोगोफोर जानोसै जोंहा दे जादो कमप्लेनानो जोबानो मेडामना जोंना पियास नांगौ बानलु नांगौ रागा जोंसोबाय जोंना मेडाम सानैया जादो लोगोफोर दे जानोसै जोंहा हारागारनो साइथिंगा मा खमसे खम खांखौ हमनो हो दिनै बेरायना जा मोजां नांबाय लोगोफोर बहा फैदों बेरायनो आइलेन्ड फैबाय ओमफ्राय दा मा जायगायाव जादों बे चावमिनखौ अमर सक आइलेन्ड खाथियाव ए दिनैसो माने सम मोन्दों बिदि जोङो सम मोना सानफ्रामबो शुट थायो नालाय दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि जोंहा अफ लादों लोगोफोर छुट्टि बेरायनो फैदों आरो गासैबो बिदि समखौ आरो मोनला लोगोफोर जोंहानिया मोनफैलायबाय जोहोलावफुरि पार्क आरो जोहोलावफुरि पार्कआव मोनफैनाय लोगो लोगो जोंहानिया बेनाव मोना फट' लाबाय जोंनि इउटुब फेमिलि लोगोफोर साबस्क्राइबारफोर लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय Sensor serlagasino. Siapa ini? Hai. Kau berhenti lana? Berhenti. Foto lagi sini. Mana? Foto. Tên lấy con nó Bisa. Ada nih yang. Tikitan dia lah dia. Eki saya be. Mau ke sana? Iya 100 Hi guys, मोनफैबाय जोंहानिया पार्कआव मोनाबायानोखा लोगोफोर माखा Napoli famous girl Mother India Mother Teresa जोंनि बिमासो नोङो जोंनि बिमा फिसाजो नैबे नै फिसाला उन्दै बेनि उनाव नैबे फिसाज्ला गिदिर ओंखारथ'वाखै नामा चेनेलाव आब' मोनयाखै जोंनो आरो लोगोफोर जा समायना जायगाया नायदो आरो बेयाव फैबा माने थांफिननो बायो आरो न' लोगोफोर नायदो जा समायना beautiful park guys लोगोफोर थांसै जोंहा थांजाबाय मोनाबाय नालाय 5टा 6टा जाबाय दां लोगोफोर 6टा जाबाय दा जों न'आव थांसै आरो न' लोगोफोर बेनि उनाव भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नामा नोंथांमोना बोरै मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरो इन्डिपेन्डेन्स डेखौ नोंथांमोना अबाव सेलिब्रेसन खालामखो कमेन्ट्स खालामबानो जाबाय लोगोफोर दा आं नोंथांमोननो देखायनोसै आंनि लोगो बिथांमोनखौ बाय बाय दाब्लि बाय बाय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय दे बुंदो मनिका Bye bye. Thank you. नायनायनि थाखाय नामा दा जों थांसै लोगोफोर नोंसोरसो लागोन स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लाभ इउ